खुलुमबाय बयखौबो आङो बे मोनाबिलि समाव मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर गिबि आपडेटआव दङ एपीएससी आनजादाव उथ्रिसार जानानै एपीएस एबा डीएसपी आव मोननो हानाय मायारानी बसुमतारी बिथांजोखौ बीटीआरनि डिपुटी चिफ मानगोनां गोविंद बसुमतारी बिथांमोना आर'नाइजों मान बावनायखौ बे समावहाय नुनो मोननाय जादों। एपीएससी आनजादाव उथ्रिसार जानानै एपीएस एबा डीएसपी आव मोननो हानाय मायारानी बसुमतारी बिथांजोआ खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों नोंथांमोना बिथांजोनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लाग्रोदो। बीटीआरनि डेपुटी चीफ गोविंद बसुमतारी बिथांखौ आरो यूपीपीएलनि मावगिरिफोरखौ जोबोर गोजोननाय मोनदों जोंखौ एनकारेज खालामनायनि थाखाय जाहाथे जों गावनि खामानिखौ मोजाङै मावलांनो हायो फिउचाराव बिनि थाखाय जोबोर जोबोर थेंक इउ। नोंथांनि जाफुंसारनायाव सोरबायदिनि माबायदि मदद खालामदों? मदद नोंथांनि जाफुंसारनाय बे जाफुंसारनायाव माबायदि मददखौ मोनदोंमोन नोंथाङा सोरनिफ्राय माबायदि मदद मोनदों? आंनो मदद होगिरियाथ' फार्स्टआवनो आंनि बिमा आरो आंनि फंबायाबो जोबोर मदद खालामदों आंखौ एग्जामाव दोनहैनाय लांलाय लाबोलाय खालामदों आरो आंनि लोगोफोराबो जोबोर मदद खालामदों आरो आं गावखौबो क्रेडिट होनो सानो आंबो जोबोर खस्थ' खालामदों। फैबाय थानाय लाइमोनफोरनो मा मेसेज होगोन नोंथाङा जाय बिथांमोना गोसो गुदुं? फैबाय थानाय लाइमोनफोरखौ आं बेखौनो बुंनो सानो मानसिफोरा जोबोर गोरा एग्जाम बियो होननानै सानो बिदि नङा गोरायालाय गोरा नंगौ खस्थ' खालामनांगोन नाजानांगोन गोसोआव लुगैनाय मोनसे थानांगोन जे औ आं बेखौ जागोन जाथारनांगोन बिदि होननानै सानबानो खस्थ' खालामबानो फरायबानो मोजाङै हागोन आरो जेबो हायिनि बाथ्रायानो गैया बेवहाय। रायजोफोर मायारानी बसुमतारी बिथांजोनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नायनानै नोंथांमोना मोनथिखाबाय। रायजोफोर दाना फैदो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा बे समावहाय खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लाबावदो। जोबोद गोजोनथावना जे बर'फोरनिफ्राय सा 15 केन्डिडेटआ माने एससीएस आरो एपीएस एन्ड एलाइड सार्भिस बिथांमोना क्रेक खालामनो हादों। थांनाय समफोराव जोङो सासे सानै साथामल' नुयोमोन किन्तु मेरिटनि आधाराव फ्रि एन्ड फेयार जिहेतु बे एग्जामा कन्डाक्ट जायो आरो बे मोनसे पजिटिभ जे दिगा दिनै जानानै फैबाय जोंनि गोरिब गुन्द्रानि न'खरनि मिडल क्लासनि फेमिलिनि साफ्रोमबो दिनै जिखिनि जोंनि केन्डिडेटफोर दङ बिसोरो बे आनजादाव उथ्रिसारनायखौ नुनानै जोङो जथेस्थ' गोजोननाय मोन्दों। आङो बिथांमोननिसिम बेस्ट उइसेस बावदों। एबसुआ एपीएससी यूपीएससीनि थाखाय मेडिकेल इन्जिनियारिंनि थाखाय ओरिएन्टेसन जों खालामबोगासिनो दङ आरो बे मोनसे काउन्सिलिं एवारनेस आरो मटिभेसना जोंनियाव अराय थागोन आरो जायफोरा गावबा गावनि इनिशियेटिभजों माखासेया प्रमद बर' बीटीआरनि चिफ बिथांनि इनिशियेटिभनि जि बड'फा मिशन सुपार 50नि गेजेरजों माखासेया मोनबाय आरो प्राइभेट कचिं इनस्टिट्यूटआव लानानै आरो कचिं गैयाब्लासिनो जायफोरा एपीएस एसीएस आरो एलाइड सार्भिसआव बिथांमोना जाफुंसार जानो हादों थारैनो बियो बयनिबो यां जेनेरेशननि थाखाय जायफोरा सिभिल सार्भेन्ट जानो गोसो बिथांमोननि थाखाय मोजां मोनसे दिग आरो बयबो सिरियासलि जुदि हार्ड वर्क खालामबा साक्सेसआ दिनै नङा गाबोन फैगोन आं बेखौ गोसो गोरबोजों फोथायो। रायजोफोर मानगोनां दिपेन बर' बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायनानै मोनथिखाबाय। जोबथारनायाव रायजोफोर आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौबो जोबजासिम नायनानै लाबावदो। বয়স হ'ল আৰু এইবিলাক কৰিব নাপায় এইবিলাক অখিল গগৈ সৰু থাকোঁতে কৰিছিলে আৰু আমাৰ গুৱাহাটী বা অসমৰ টিভি বিলাকো চালুকীয়া অৱস্থাত থাকোঁতে এইবোৰ আনকাট দেখুৱাইছিল কিবা দেখুৱাইছিল এতিয়া সকলো মেচিউৰ্ড হ'ল এইবোৰ বাদ দিব লাগে। আৰু আজিৰ দিনটোত কোনো বিধায়কে যোগদান নকৰে নিৰ্বাচনৰ আগতে বিধানসভা নিৰ্বাচনৰ আগতে আমি যদি প্ৰয়োজন হয় কোনোবা বিজেপিত যোগদান কৰিলে আমি আদৰণি কৰিম কিন্তু এইকেইটা দিন বহুত বেছি ৰাজনীতি কৰি থাকিব আমি খোজা নাই কাৰণ এজন বিধায়কে যোগদান কৰা মানে এটা বাই ইলেকশ্যন 2 মাহ শেষ আৰু তাৰ পিছত সময় কেইটা পাম গতিকে এই 1.5 বছৰ দিনে ৰাতিয়ে কাম কৰিব লাগে
কোনোবাই যদি বিজেপিত যোগদান কৰিম বুলি ভাবিছে মই তেওঁকো অনুৰোধ কৰিম যে জানুৱাৰী ফেব্ৰুৱাৰীলৈকে ৰখি থাকক, কাৰণ এইকেইটা দিন আমি আৰু উপনিৰ্বাচন আৰু কিবা কিবি খেলি থাকিলে কাম কৰাৰ সময়খিনিয়ে নোহোৱা হৈ যাব।